जे बबिता दं हाबा जानो फैदोंमोन ना गुवाहाटीनिफ्राय हाबा जानो फैदोंमोन नै दिनै जिखुनु जाला गोजोननाय थाबाय आं इसेबां गोजाननिफ्राय फैनायनि थाखाय ऐसा नहीं होता है चलो गले लग जा Hey guys, welcome back to my channel and another vlog. So दासो सिखारदों आङो बेनिफ्राय आं थारमाने बुंनायनि दिनै न'खौथ' आंना कमप्लिट जाजोबाखैमोन नालाय बेनिखायनो आं दिनै माखासे रड लाना फैदोंसै बेनिफ्राय मिस्ट्रि लिंनानै दिनैनो जखाखौ बेसेबांखिनि गोलाव नांगौमोन बेसेबांखिनि गोजौ नांगौ बेखौ आं बानायखादोंसै माने हास'खादोंसै हायोब्लाथाय आरोना ओमफ्राय नायदोंसै बेसेबां गोबाव बेनिफ्राय लोगोफोराबो माखासे थांनांगौ न'आव बेनिफ्राय बिसोरखौबो लोगोफोरखौ दोनसै आं सोरखौ दोनहैगोन नोंथांमोना नुगोन बेनिफ्राय सोर दिनै थांजोबगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुजोबगोन लोगोसे रडखौबो लाना फैफागोन आङो बे लाङिनिफ्राय थांबाथाय आङो स' गाइस लाङि थांबाय थानायनि आगोलाव नोंथांमोन बुंनायनि मोनसे चार्जारबो थानानै फैदोंमोन दाखालि प्रान्जय ब्रादारा लांनानै आब' मिथिमोननाव दोनदोंनो जोंना आइफनजों आइफन एखे नुयोना चार्जारफ्राबो बेनिफ्राय आंनिखौबो लांफादोंनो बेनिफ्राय दा आङो गोदानसो लायनांसिगोन आब' मिथिमोननावबो थांबाय थाला आङो माने एसे गोजान जायोना माने जा थांगौ माने इसेबां गोबाव जाहैगोन आङो बेनिखायनो आङो डाइरेक्ट लाङिनाव थांगोन लायना थानानै चार्जारखौबो लाना फैदोंसै नङाबा बेटारियानो गैया आंनि मबाइला बेयो हा 69 এই জনাখন কিবা কৈছিলে 65 বেছি দিন হোৱা নাই মই হাতত এতিয়া বহুত ৰেট বাঢ়িলে ৰময় নহ'লে रड आरो कइल्सखौ बेनिफ्राय लादोंसै बेनिफ्राय नैबेयाव लांगोन दे दा रडनि दामा 7000 जानानै दङ दा आं बेखौ लादों 6900 दाखालि बावै माने 6500आवनो लांगासिनोमोन सासे लोगो आं लांदिया दाखालि बावै लायासै दिनै लानायाव 6900 लाबाय बेनिफ्राय साननैसो थाबाथाय आरो अभार जागोन नामाथाय रडजों आरो कइल्सजों दामा सेमानो जाना दं रडाबो बेसेबां आरो नैबे कइल्सआबो एसेबाङानो माने दामा 6900 दुसरा दखानाव 7000 बियो सोरनाबा 7100 बिदै माने गासैयावबो सेम नङा बेयाव आं सोंखादोंमोन फार्स्टआवनो दाखालि 6500 मोन्दोंमोन खिन्थु दिनै 6900 लाबोबाय आं गाइस गासैबो जाजोब्बाय दा जों थांबाय थानोसै चार्जार लाबावनांगौ आरो बे आब'मोना थांगोन So guys, दिनैनिफ्राय बाखि खामानि दंबावोमोन ना न'निखौ ओमफ्राय मावजोबदोंसै दिनै कमप्लिट माने दिनैनिफ्राय स्टार्ट खालामलायबाय माला जोबो नायदोंसै दासाननैसो ओमफ्राय दा मिस्ट्रि लिंहैदोंमोन आं सम गैथ'आनो बेनिफ्राय फिसा खामानिखौ न'आवनो मावजोबदोंसै दा नैबेखौ आङो जेबो रोङामोन फार्स्ट टाइमाव जेब्लानिफ्राय न' लुदोंना नायै आङो रोंजोब्बाय गासैखौबो दा जुदि न' गोदान लुयोबाथाय आङो हारसिंनो डिसिसन होनानै मावहोनो हागोन खिन्थु आगोलाव आङो सोङैसो मावोमोन जेब्ला आं गोदान लुजेनदोंमोन ना बोरै मावनांगौ आं मिस्ट्रिफोरनाव सोङोमोन दा खिन्थु आङो A to Z गाव नुबोजोब्बाय नालाय दा आङो रोंसिगोन आं डिसिसन होयै ओमफ्राय बेफोरलाय एसे खामानि फिसा खालि हासुनो नांगौ जखा लानानै बेनिफ्राय बेखौ आसान ना मा होनो नैबेजों जखा दंखायो बेजों सुनानै हास'बानो जाबाय ओमफ्राय नैबे जे बाबुआ सनितपुरनि दे जोंहानि आमाइनि फिसाला आरोना आफानि आइनि बिनानावनि फिसाला बेखौ आं सिदा खालामनो होदों आं बेखौ हास'दोंसै बेजाय सिदा खालामगोन ना सुमित ए दे सिदा मोजाङै दे जादों बे कइल्सखौ हाखांनानै सिदा बानायजोब्बाय जोङो बे आदाया माबा बानायगासिनो दं बेखौ आसान ना मा होनो बेखौ बानायगासिनो बे 100टा बानायनो नागिरदों मोनबा खुन्थिनि थाखाय मोनसेयाव 20टा होगोन ओमफ्राय जुदि थोआबाथाय आरो उनाव लास्टाव बानायबावगोन जों दा ओमफ्राय बै न'ना बे न'आ माने कमप्लिट जाजोबाखै बेयाव बारान्दा थागोन स' बेनि थाखाय आं आगोलाव 1/2% बानायना दोन्दोंमोन ना दाखालि जोमनाय जिफोरखौ दिनै गासैखौबो सुजोबनानै होदोंमोन दा लायनो जोङो ना थ' रेमजिम गाबदोसो दासो सिखारना फैदोंना मादा होनलाय होनदो रोङा ओइ नै फै होनदो नोंखो फै मानो बे मैयानियालाय ओइ जानाय आया बोसोरसे जानानैबो दाबो थानो रोङा आरो 15 दिन खै तारिख होनदो दा 30 डेट अफ बार्थ गैया इनि बोसोरसे जासिगोन न बाय नों थाबायनो रोङाबा आं नोंखौ लाया नोंसोलाया
मिनिस्लाङा जानो mana फैबाय थायोलै ha नायलियानो बोरा बोरा आया ये आला ला दे ओइ ओइ दे हो सुनैबो लागाय एसां ओभार लागाय नाङा हो थाबदो बिदि लागाय थागोन नामा लेग mana dapat? Hah? Leg baru dapat. Nemu bola mozaं nangलालै दे दाउना खा हा सुनैबो जादों खोमा होआखै So guys, जों लाबोजोब्बाय नै बे रड ओमफ्राय बैजाय कइल्सखौ दोनहैबाय दा नायनोसै गाबोननिफ्राय स्टार्ट खालामनोसै मानसि लाना फैनांगोन आङो माने बेखौ मावनो थाखाय मिस्ट्रिफोरखौ जानाय जानालै बा बे आंनि लोगो बबिता दे ओमफ्राय बेयो इउटुबारबो नङा खिन्थु जों सिगां आगोलाव फेसबुक इन्सटाग्रामाव लोगो मोननानै दा लोगो जाबाय जों सानैजों स' बेयो आंनि हाबायाव फैदों बेस्ट फ्रेन्ड आरोना हिन्जाव सानि गेजेराव आंथ' रावजोंबो रायलाया नालाय बेजोंल' रायलायो खालि लोगो हिसाबै स' गाइस गारि नेगासिनो दं जोङो डाइरेक्ट माबा गुवाहाटि थांनाय ओमफ्राय नै जाय बबिता दं हाबा जानो फैदोंमोन ना गुवाहाटिनिफ्राय हाबा जानो फैदोंमोन नै दिनै थांसिगोन ओके स' गाइस दा हाबाया जोब्बायना आं नोंथांमोननो बुंनानै दा प्रान्जय ब्रादार दं बेजाय थांसिगोननो ओमफ्राय थांगोन माने दिनै आबो मिथिनि न'आव थाहैगोन ना नोंसोरो दे थेंक इउ स' माच दे ब्र जोबोर गोबाव आं इसिबांखिनि माबा स्पेसियेल नोंसोरखौ नायबायबो थानो हादिया जिखुनु जाला गोजोननाय थाबाय आं इसिबां गोजाननिफ्राय फैनायनि थाखाय आरो लोगो मोनगोन मालाबा सानसे क'क्राझार नङा आं थाङैनि आगोलाव नों फैबावदो मालाबा जोंनि कार्बि आंलंआव बेरायनो थाखाय अके थेंक इउ दे बेबो क'क्राझारनि ना ब्रादार डिडि ब्लग थेंक इउ स' माच दे ब्र फुल ब्लग दं बबेयाव थांगोन बबेयाव जों दा आबो मिथिनो हाबैसै आबो मिथिनो नायलांनांगौ एसे जाहैबाय बेनिफ्राय आरो ने जाया बोरो बोरो थेंक इउ लेब्राजों लेब्राजोंसो लेब्रा आगदाजों ऐसा नहीं होता है चलो गले लग जा कल मिलेंगे ठीक है हाँ कल मिलेंगे बाय बाय सबको बाय बाय और कल मिलेंगे हाँ कल मिलेंगे हाँ अभी तो हम नहीं जा सकते हाँ कोई नहीं भाई हो जाएगा सब कुछ हाँ मतलब अभी मुझे सुना सुना सा लग जाएगा हाँ सच में सुना सुना सा लग जाएगा दिल का दरिया किसका हुआ था कल दिल का दरिया मेरा है